Good morning, लोगोफोर नोंथांमोन गावनि चेनेलाव बरायबाय सिखारा कि मोखां बस्सा केरना लाल सा लोंबावबायसो आं जा लेथ्रा सोर सोर मोखां सालासिनो लाल सा लोङो आं लोङो न'आव थाबाथाय हाजिरा बाय थादोंमोन होननानै ओंखारबाय दाउ गन्द्राया आंना दाउ गन्द्राया ओंखारबाय बेयाव दाउ दं दाउ मामा नों अबाव थांनो नागिरदों बेरेफुंजानि जे मा जे दं बेयावलाय थोदो आबैदो थोदो मैगं खानो थां थोदो थ' नोंखौ सोर बुनाय मामा आबैया बुदो बाबाया बुदो सां अबाव बुदो सां नायनि आंनि सनाखौ याव बुदो थ' जाबाय थ' बाबायाबो बुदो र' इसोरखौ आं गैया बुदोना नै आं बुगोन इसोरखौ दै मैगङानो मैगं नै डाटा मैगं जि मैगं दं नालाय आं जानोनो सुखुवा मामा मा नों मैगं खा होन दे ओमफ्राय लोगोफोर फुंनि ओंखाम जाखांबाय आरोना दसे रेस्ट खालामबाय ओमफ्राय दा जाबाय 10:30 ओमफ्राय न'नि फिसा फिला खामानि मावनाय र' जों लोगो नांनानै न'नि गोजा ओरैनो थास्लायस्लाय न'नि गोजानो फुरा खिरखिफोरखौ खजायगासिनो दं आरोना बायदिसिना होगासिनो दं जों खानाय सानाय हवाखै जाय बुं गयफोरना लाखाबाय नै बाबुआ मोनसे जाग्रोबायानो बेखौ सावदों दा संख्रि होनोसै निम्बु होनोसै निम्बु दंना गैला दंफां दंना मेला थियेटार बा फिल्मावथ' कन्टेक्ट खालामबाय थादों खिन्थु आं सम होथ'नो हाथ'नाय नङा बायदि जाना दं दा ओमफ्राय आरो आं दोनथ'नाय बायदिनो जाथ'सिगोन थेवबो आङो माने गेजेर ब्लगखौ लाबोगोन ना मामा जों ब्लगाव नुजागोन नों गाइखेर लोंनानै मावजि बायदि जाबाय आनैखौ लोगो मोना आनैखौ नागिरबाय थायो बारि आनैयाव थांखो होननानै सां सिं नागिरो बारियाव नागिरो मानो उन्दैबाबो गोसो थायो आरोना बियो जेब्ला गोरलैमोन 7 दिन ना 1.5 मास जादोंमोन दायो खनसे नुदो ओमफ्राय 2.5 मासाव जेनेबा एसे देरनायाव लोगो मोनबाय ओमफ्राय न'आवनो थानाय जायाना मामा थेवबो माथोखौनो गोसो थायो आरो माथोआनो रायलायबाय थायो नालाय इयो जसलिन बियो खुगायाव नांनाया आंथ' बेलेगसो सानदोंमोन जसो इयो आरो इयो आनै मबाइलनि आनै ओमफ्राय ब्लगखौ लाबोगोन आरोना लोगोफोर गेजेर बिदिनो सापर्ट खालामबाय था आं हानाय मानि सम होनो नाजागोन मानो होनबा कन्टिनिउथ' लाबोनो हाया ओमफ्राय आंनाव गोबाङा माने वाट्सएप आरो मेसेन्जारावहाय मेसेज खालामदों आरोना टेक्स्ट खालामदों मानो होनब्ला आंथ' बाइबेल क्लासाव दंमोन नालाय ओमफ्राय बेवहाय मबाइलखौनो सानदेआवल' मोनो बेबो दसेल' मोननाय जायो आरोना जों मबाइलाव थानोनो मोना फेसबुक आं नायखाया ओमफ्राय वाट्सएपफोरखौ नाया दसे फन खालामो न'आवल' बेफोरबायदि इम्परटेन्टआवल' ओमफ्राय जों सानदेआवल'सो दसे बाजार खालामो बायदिसिना जानो थाङो बिब्दि आरोना ओमफ्राय समखौनो मोना आरो रिप्लाइ खालामनो मानो ओमफ्राय गोबाङा होनो आरोना आगोलनि नंला एटिटिउड जाबाय माबा जाबाय बिब्दि जेबो नङा मानो होनबा जोङो माने सम होनो हाया न'खरनि प्रब्लेम्सनि थाखाय आंनो गाहाय नालाय आं बाहेरायाव ओंखारो थाखा फैसा खामायो बिब्दि थियेटार शुटिं बेफोराव बांद्राय बेस्थ' थायोमोन खिन्थु आं दा माने दोनथ'नाय बायदियानो जाथ'सिगोन थियेटार बा शुटिंफोरखौ खालामगोन आंनि सुबिदा बायदिबा आं मालाबा इसोरनि गानफोर मोनबा खालामगोन आरोना खिन्थु बांसिनखौनो आं दोनथ'नाय बायदियानो जाथ'सिगोन मानो होनबा आंहा बहुद सोलोंनांगौ दंबावो दा फरायनाय दासो ग्रेजुवेसन जाबाय आरो फरायबावनांगौ दङ बाइबेलनि बिखय बाइबेल क्लासनि बिखय गाज्रि मोननाङा बिब्दि जेबो नङा आं सोलायाखै खालि आं बेस्थ' दं आरोना मा बानायदों बाव दे वाव होनदो दे माम दे वाव होनदो दे ओरै दे मोखांखौ नायनि वाव होनग्राखौ सां ओइ बेला बेला उठो बेला उठो बेला apa angka cuman dengan albau deh masuk nah dan ya zani sih kau sih zazu biar nak khas kalau
आंगुर किसमिस दाउ आरो जिंखा फान्थाव फ्राय सानजौफुनि जालायनोसै आरोना